दिनै जों प्रेस मिट बाखायमानि के हायसि मिया सेप्टेम्बरनि 6 तारिख 2021 नि सालो अमरपुर बिसिनि दालाक बिसिनि दुलुमा स्कुल नखलाबो IPF टिनि रिंख्लायमानि बाय कैसा जॉइनिंग प्रोग्राम ओंखा आरो मानजा फायखा बरकनि नेता ताबुकनि मंत्री मेबर साब पियाबा आर्मिबो कैसा यावै जों दालार कक पीर मोननो तुइबिनि तिनि जों प्रेस मिट माखाय दालार के हायसि बियावो बरक सटेरो नुखुंनि प्राय 50 बुटार बारा उंग्रावनाय ना बरक बिथानिबो बीजेपी नि जतनो बीजेपी नि IPF टिव थांखा जॉइन खायखा IPF टिव पियाबा बरक तमा साखा सिनि मथानो थानसानो सुक्रनार बागै जिनि सापुटार नबुखा उद्रु खायरना बागै बरक बीजेपी नि IPF टिव जॉइन खायनाय रनो बेबा पिप्रामो थादिसि फायु हनै सावबन जों साजागिया ते अमा हायदालानो जों सेलें मानि बागैनो तिनि सारा जिनि कक बरक कक तमा फुनुगुइ तंनाय र ते जतो चिनि सापुटार न ते आसक सिमिया जतो न्यूज न नाय तंनाय र न जों स्राय खे सायरना मुसुगु सिरयरना मुसुगु मिया 6 तारिख सेप्टेम्बर 2021 दुलुमा गामि अमरपुर बिसिनि दुलुमा गामिओ आसकनि बीजेपी नि IPF टिव हानाय र खरक साफानो तिप्रामो थानि गरीबनो जों स्राय खायना मुसुग मानि बागैनो जों दिनै तिप्रामो था अमरपुर ब्लक कमिटिनि साखानि मानि बाय कायसा प्रेस मिट माखायखा हामबाय सर दिनै जों यारि माइरां जोंनि तिप्रामो था अफिसाव कायसा प्रेस मिट माखायमानि कारनखा मिया 6 तारिख वो दुलुमा SB स्कूल कायसा IPF टिसौनि प्रोग्राम तंमानि ओ जागाव बरम गनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर मेबर कुमार जमातिया खुद न फायै बो जॉइनिंग प्रोग्राम बो मानजा फैका आ जागाव बेबाक त्रिपुरा मथानि हि ब्रो जॉइनिंग नामा नतै जों दिनै ककपिरम मारका ओ जागाव जॉइनिंग खायनायखा बेबाक त्रिपुरा BJP नि बरक मांसि बो बेबाक आनि पारानि आं सिनिबो बरकनि बेबाक बुमों सह आं बरकनि प्रुफ बुरायमानो बरक तुमा हंबा बरकनि प्रोग्राम नगै सिनि त्रिपुरा मथानि आदं र गोबां मा खा दुख नांनाय आनि बांगैसि बरक तुमा हंबा बरकनि प्रोग्राम नगै सिनि त्रिपुरा मथानि आदं र गोबां मा खा दुख नांनाय आनि बांगैसि जों दिनै कक रं मारो सिनि बरक रक खाता तैदि बेबाक बरक ताताल मांसि खायथंगु बरक IPF ते BJP बरक थानसा सिंखिया तमानि कारनै बरक जॉइनिंग खायनानि ना उ कक न तै तिनि जों यारि माइरांग जों कक माखिरक केब्राक न आसक सावै बेलाके हामबाय जतन चिनि ताकु बुखुरक नाय तंनाय रकन बकन बेलाके हामबाय मारबो हामबाय सर और सरनि बुमुंके बिसे साउथ में आनि बुमुंके सुखबासि जमातिया आं कायसा सेंट्रल YTF नि वाइस प्रेसिडेंट अमरपुर सरनि के आनि बुमुंके संजय जमातिया अमरपुर ब्लॉक कमिटी नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी वो तंगु ते कटाल कमिटी कॉपलोके आपने सिजा और सरनि के आनि मुंखे इंद्रमोहन जमातिया दालक विलेज नि चेयरमैन प्रथम आं जतन कयका हमजानावो आनि खा बाय और जागाव तिनि जों प्रेस मिट माखायमानि किनि कारण किनु मिया IPF टिसौ दाल आमो निनि दुलुमा SB स्कूल बरो कायसा सम्मेलन जॉइनिंग सम्मेलन खालायमान जागा न तैयैनो कायसा प्रेस मिट माखाय बरक जेबाबे सिनि त्रिपुरा मथानि बरक न बरक IPF टिसौनि लगेव जॉइनिंग खालायनो ब्रक अप खालायमानि पुनो फेक न्यूज सी और फेक सी आं और दालक विलेज नि कायसा चेयरमैन आं पूरा पूरी नु असबाबो
BJP tong bo sababu IPP tong bo sababu Tripura Motha tong bo sababu CPM tong ang purapuri saimanu oro jaga nukjaka je miyafora 17 poribar borok oro jaga borok na IP thani o borok salinda khlayu joining na uni samani bo শুধু অরনি যে আগে BJP তংনাই borok si bo kono aro sini Tripura Mothani borok ya ani bauni ani khajani taku buku runo ani Tripura Mothani আদম সংগ্রহ আং মা জানাবো কোনো অনেক খা পাইজানে কাউ করে কোনো খা দুজনে কাউ করে আমার কাইসা ফেক নিউজ বড় কাইসা সরজ